हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे लोगोफोर। स' दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों लोगोफोर, नोंथांमोनाथ' गोबां ससियेल मिडियायाव नुबाय थाखादों बिथां दैदेनुवारि बिथांनि जुलि जानायनि गोसारनाय सावगारिखौ, आरो नोंथांमोना गोबाङानो सानदों जानांगौ बिथां दैदेनुवारि बिथांखौ जुलि जाबाय होननानै। बिथां दैदेनुवारि बिथाङा सेकेन्ड हाबा जामारबाय नामा आरो गोदान हिन्जाव लाबाय नामा? लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय जोबजासिम नायलां लोगोफोर बर'नि सासे जाखांफु कमेडियान दैदेनुवारि बिथांनि ससियेल मिडियायाव गोसारनाय जुलि जानायनि गोसारनाय सावगारिया बेयो नंखायसो लोगोफोर। बेयो मोनसे आपकामिं मोनसे शर्ट मुभिनि शुटिं लानायसो लोगोफोर। बिथांमोना दायो शुटिंसो लागासिनो दं लोगोफोर। बेयो मोनसे आपकामिं मोनसे शर्ट मुभिनि शुटिंसो लोगोफोर। थामहिनबा बिथाङा मोनसे जुलि जानायनि रल लादों जानांगौ लोगोफोर। बेनिखायनो जुलि जानायनि मोनसे पस्ट हगारदों बिथाङा। लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो गोनो गोथो जाबाय थादों जानांगौ बिथाङा सेकेन्ड हाबा जाबाय नामा आरो गावनि हिन्जावखौ गारनानै गुबुन हिन्जाव लाबाय नामा? बेबादि नङा लोगोफोर। बिथाङा मोनसे शुटिंनि जुलि जानायनि रलसो लादों लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना क्लियार जाबाय जानांगौ। स' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि शर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान आपकामिं मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि आरो शर्ट मुभिफोरनि आपडेटखौ थाबैनो मोनथिग्रोनाय बायदि।